चिरां जिल्लानि सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा दैबानाजों हा खुरखा जाना राहा बादायाव थानांनायफोरखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ सुलाद लाहैनानै अनसुंथाइ होदों। लोगोसे बे खानामाखा दैनि हा खुरखानाय जाहोनखौबो नायगिदिंहैनानै थाबैनो दैखौ गावनि लामाजों दैथायहरफिननायनि खामानि मावगोन होननानै बुंदों। लोगोसेनो बे खामानियाव रायजो राजानिफ्राय नांगौबायदि थोजासे हेफाजाब होगोन होनना निसिमा ब्लक इउपिपिएल आफादगिरि दुलाल बसुमतारिया फोरमायदों। जेनाखि सिसुबारि गामिनि रायजो राजाफोरजों जेनाखि दैनि खुरखारनायनि जेनाखि बे माखा दैनि खुरखारनाय जेनाखि बे गामिखौनो खावनै खालामनानै होबाय। बियो जेनाखि गामिनि थागिबि बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै जोङो सासे सुबुं हिसाबै नायनानै थाबानो जानाय नङा। जोङो बयबो दिनै आवगायबोनांगोन मा रोखोमै जोङो हेफाजाब होनो हायो। दा दिनै आं फैदों बिथांमोनखौ खेमाव नायहैदों। खेमाव नायनायनि उनाव माखासे अनसुंथाइ होदों। अनसुंथाइ होनायनि उनाव दाना बेयो मानि थाखाय जादों एक्जाक्टलि बेखौ आं नायनो लुबैदोंमोन। दा गिदिङै फैनानै नुफैबाय जेनाखि माखा दै बे माखा दैनि खर'आव जेजोंनाखि फिसा मोनसे दंग' लांनायमोन बे गामियाव। बे दंग' लांनायजोंनो मेन माखा दैया बोहैलांदों। बिनि थाखायनो बे गामिया खावनै जादों आरो गोबां न'खरा सिलिंखार जादों। दा बे खर'आव जेनाखि बायफ्लंलांनाय बे बायफ्लंलांनायखौ जुदि जोङो साननैसो एसे खस्थ' खालामोबानो जुदा मोनसे चेनेलजों हरनानै जोङो जेनाखि बे मोनसे मेन गामिनि गेजेरजों जेनाखि दै थांदों माखा दैया बेखौ जोङो फोजोबनो हायो। आरो बेखौ आं एक सप्ताहनि गेजेराव गासैबो लोगोफोरखौ नांनानै सिजौगुरि गामिनि बिथांमोन आरो जोंना निसिमा आनसलिकनि एबसुनि बिथांमोन दङ। गासैखौबो लोगो नांलायनानै जोङो बे दैखौ जुदा फारसे डाइभार्ट खालामगोन आरो बे गामि गेजेरजों बोहैलांनाय दैखौ जोङो गैया खालामगोन। हाथावै होननाय बुस्थु जेबो थाया। दा नाजायोबा जोङो गासिखौबो हायो। दा बेनो खोथाया जोंनाव गोसोआव मोनसे गोगोम फोथायनाय थानांगोन। गोसोआव जुदि गोगोम फोथायनाय थायोबा आरो मावनो थाखाय जुदि इच्छा जायोबा गोसो जायोबा जोङो गासिखौबो हायो आरो जोङो बेखौ मावनानै देखायगोन। एक सप्ताहनि गेजेराव जुदि बे दैया रानाबा आंनाव सोंफिन। फ्लाडनि खोथाया जाहैबाय बे मोनसे नेचारेल केलामिटि। जोङो बेखौ बारग'नानै थांनो हाया। नाथाय फ्लाडजों जोङो जाहाथे मेक्सिमाम डेमेज जाया जोङो बेखौ जेनाखि मोनसे नेचारेल केलामिटिस बेजों जुजिनानै जोङो थांनानै थानो हायो। दा बिनि थाखायनो जेनाखि जोंना दासिमबो खुरखानाया सोलिगासिनो दङ। जाहाथे माखासे न'खरा बासिनो हाबावो गामिनि जेनाखि हा जोङो बेखौ माखासे बासायनो हाबावो। बिनि थाखायनो जोङो नैबे स्टेपखौ लानो गोनां जागोन। बिनि सायाव आङो चिफनि OSD हिसाबै मानगोनां चिफनो जोङो जनायगोन। दा एक्जाक्टलि रिसेटेलमेन्टनि खोथाया बोरै जायो आंथ' नायनायाव नुदों माखासे गामिया दाबो दङ। जुदि बे दैखौ जुदि डाइभार्ट खालामनो हायोबा गासिबो सिलिंखार जादों होननानै सानाखै। दैया गेजेरजों थांदों न' डाउट। खिन्थु माखासे दाबो हेबिसुवेल जायगा बे जायगायाव अपेन जायगा गोबां दङ। सेटेल खालामनो थाखाय खोब गोब्राब जानाय नङा होनना आं सानो। दा बेखौ आं बुंनाय नङा। इलिगेल माइनिं बा बेफोरनि सायाव आङो जेबो बुंनो थाङा। दा बिथांमोनहा जे दुखु खस्थ' सहायनांदों बेखौ आङो टेम्परारिलि भाबैबाबो मारैहाय जोङो इमिडियेटलि मोनसे मेजार लानानै बेखौ गैया खालामनो हायो आं बिनि थाखायसो फैदों। बे लिगेल माइनिं इलिगेल माइनिं बेयो डिफारेन्ट टपिक। जों थांनाय बाराव नैबे जेनाखि अखा हानायनि सिगां बे मोनसे गामियावथ' माथावरि अलमस्ट एराउन्ड 1 किल'मिटार खोहैदोंमोन। दा मा जानायनि दं आं खबर लायाखै। दा खबर लानानै माबा मोनसे जुदि मावनो हायोबा बिथांमोनजों बेथ' बिराद मोजां खौरां होननानै जोङो दिनै फोथायदों। बिसोर जोंनि निसिमा ब्लक मिटिं जानानै दिनै गोबां माने बे सिसुबारि गामियाव थानाय जोंनि थागिबि बिथांमोनहा बहुद खस्थ' मोननानै दङ। बिनि थाखायनो जों पार्टिनि थ्रुयैबो गोबां मानसिफोरखौ जों हांख्रायनाय जाबाय। दिनै चिफनि OSD फैदों। बिथांमोना नुफैनानै दुखु फोरमायदों आरो बिथांमोना मोनसे एसुरेन्स होदों दे दिनै गाबोननिफ्रायनो लानानै खमसे खम सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बे दैखौ सिसुबारि गामिखौ खावनै खालामनायनिफ्राय डाइभार्ट खालामनानै जुदि मेन स्ट्रिमजों हरफिननो हायोब्ला बेवहाय जोंनि सिसुबारियाव थाग्रा गासैबो खस्थ' भुगिनांनाय जोंनि थागिबिफ्रा एसेब्लाबो रैखा मोनगोनखौ जों फोथायदों आरोखि। जोंनिफ्राय निस्सय फुरा हेफाजाब दङ। बिसोर जोङो लेबार
लेबारजों लोगोसे जों माबायदि हेफाजाब होनांगौ जोङो गोबां बेहाय अर्गानाइजेसनफोर दं, जोंहा एबसुबो दङ, लोगोसे पार्टि दङ, लोगोसे जोंना माखासे इउथ वर्कार्सफोरबो दङ आरो जोंनि बिसेस सिसुबारि गामिनिफ्राय जायफ्रा खहा जाजानाय बिथांमोननि इमेन्सफोरखौबो लाफानानै जोङो माबायदि हेफाजाब होनांगौ जोंनि तरफनिफ्राय हिउमेन लेबार हिसाबै आरो माखासे साजेसन हिसाबै जों न'खरा बाहाय साग्रिद दङ। इयाथ' आगोलाव बेहाय दांगाय दैसा होननाय दंमोन, बेजोंनो बिसोर गामियावहाय माखासे खेथि खालामनो थाखाय बिदि खालामदोंमोन, फिसासोमोन आरो बहुद बोसोर धरि बे बुस्थुआ माने सोलिनानै दंमोन आरोखि। नाथाय एबाराव हठात बे जानो हागौ भुटान डेमनिफ्राय बिसोरो दैखौ रिलिज खालामनो हरदोंमोन, बेवहायनो बे दैजों माने गावनि कर्सखौ नागारनानै माने थांनायावहाय बे घटना दिनै जानो मोन्दों। देग्लायसो फार्स्ट टाइम होनजायो। बेवहाय एसे आगोलावहाय माने सिगनेल मोननाय जादोंमोन, नाथाय फ्लाडआ एबारावहायसो जानाय हिसाबै लोगो लोगो थांबाय। जोङो माबानिफ्राय MGN रेगानिफ्राय एसे होफैदोंमोन खेबनैसो दाखालि, नाथाय बेथ' मामुलि नालाय माने हायाखिसै आरोखि। जों निस्सय नेक्स्ट टाइमावहाय बेखौ माने मोजां बोथोर फैयोब्ला, गोरान बोथोर फैयोब्ला स्टेप लानो सानखादोंमोन, नाथाय हास्लाबाखिसै आरोखि। बे सिगांनि रुलिं सरकारा बिसोरो मोनसेबो बिनि थाखाय मावना होफैयाखै, डाइरेक्ट बुंनो हायो जों। जखानि मोनसे लाबोना होफैदों, बेखौबो आधा सजा मावना होदों, डाइरेक्ट खायो। जों दा रिजामादा बुंनो हायो, जों 80 थुका बुंनो हायो जों बेखौहाय। एसे एनैसो बुंबायबायनायाव खोमा लाबा होबा बासायगौमोन गासिबो गामियाव, बिदिबो थांद्रायामोन बियो। दाथ' खामानि मावसिगोन। दाथ' बुंनाय बायदिबा हनै खामानि मावसिगोन बिसोरो, एसेबाबो दानगारसिगोन दैखौहाय। दानगारोबा बे आरो दा जोंनि जानाखि न' दंबा बिसोरो ना एसेब्लाबो बासायबावगोन आरो, खिन्थु दानगाराबा मोनसेबो थानाय नङा। दानि बायदि खुरबाय थानाय कन्डिसनखौ नायोबा मोनसेबो थाया, इयो सियर थायो। खयथा न'खर थांखो दासिम? दा थांथारनाया 15थाया गैखाला, बिसोरो 15थाया एकदम थानोबो जायगा गैला। 15 न'खरा दा दिल्लीनिफ्राय फैनानै थाफैनोबो जायगा गैला बिसोरो, बेबायदि आरो। ओमफ्राय दा ओरै दङ सिनाबजोंना, दैनि सिनाबजोंना ओरैबो दै ओरैबो गेजेरनाया बियो माबा जाना दङ। दोलफ्राना एफानि गोथौ गुरनानै दुवारफ्रा सोरनोबा खेंनो हाया, मारैबा माबानो हाया, बेबायदि जाना दं आरो। बिराद समस्या। दा मोसौ मोसा गासिबो बन्द'जोबो, बारलांना लांनो हायाखै। बै दै गेजेरावनो दङ, मोसौफ्रा गोमालाबायबाय, थैलाबायबाय, गांसो गैयानो दोनलांजोब्बायना, बेबायदि आरो। दाउ अमाबो दं ना? दाउ अमाफोरबो दङ? दाउ दं, मोसौ दं, बोरमा दं, अजस्र माल दं। माथ्र अनलि बे दंग'खौ बारनानै मानसिल' थाहैदों आरो। बेखौ बारहोनो थाखाय फैयाखै नामा टिमफोर फैयाखै? SDRF फोरनिफ्राय टिम फैयाखै? मोनसेल' फैदों, मानसिनि थाखायल'। जेबो बुस्थु बारहोआखै बिसोरो, मानसिजों मा लोगोसे थांफायो, सिजोन बेल' थांफादों आरोखि। जिब जुनारफोर थाङो? जिब जुनार जेबो मासेबो बारहोआखै SDRF निफ्राय। जोंनो हरसे थाफाखादों, थाफानायालाय बारहोनायावबो मोनसेबो बुस्थु बारहोआखै आरो। सरकारनिफ्राय माबायदि मोनदों रेसनफ्रा? बर्थमानलाय सरकारनिफ्राय मोनदों, मोननाया नांगौखिनि मोनदों आरो। जानाय लोंनायफ्रा मोनदों आरो, टाइम बाय टाइम फैयो आरो। सोरबा बायदिया ओरै अननानै बेगथि होफैदों, बे एक्सट्रा सरकारनिफ्राय जोंनि मण्डल सारा नै मैया होलांबाय, 7 दिननि दाख्लै होफैबाय, 6 दिननि। दा जों फुराना जाबाय आरो। दा बर्थमान जानाय लोंनाय जेबो डिस्टार्ब गैया आरो।